लोगोफोर आंनि रिंखां बर' ब्लग चेनेलाव आरो फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबावबाय। आं दिनै जाहा थाहा सं एबा कमेडि टाइप सं खनगोन। बे सङानो जाहैबाय नोंथांमोना खोनाबायबो जानो हागौ। सिगाङाहाय नो रिलिज जाखांखानाय बे मेथाइया गुबुना खननाय आरोना। आं सिंगारनि नामखौ बावबाय। जेन'बा आं बेखौनो उल्था रिपिट खनफिनगोन आरोना। बैयो जाहैबाय बयसनिमोन, दा आं गार्ल्स टाइपनि खनगोन आरोना, मिथिबाय? बे मेथाइखौ एसे खोनासंनानै लालायदो आरो खोनासंनानै आंनि बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट गावसोलाबायनानै हरबानो जाबाय थामाथामनो आरो बेल आइकनखौ टिटि टाटा थुलाबाय, मिथिबाय? खननाय जासिगोन, बारा टेनसन दाला। खोनासंनो लुगैथारबाय नामा गाइसमोन? आं खनगोन र', नै खनगासिनो दं। खननोसैबो? खनमारसै र', खनगोनानो। औ, लागायनोसै नै। अनानि बिमा नोंनो आंनि जिउनि आगोमा, अनानि बिमा नोंनो आंनि जिउनि आगोमा, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिन्जाव, अनानि बिमा नोंनो आंनि जिउनि आगोमा, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिन्जाव। हेलौ गाइसमोन, खोनाबायना? आरो ससेखौ खोनासंनो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो आंहा दिनै नानि बिफा जाबाय नालाय, बेनिखायनो आङो संखौ नानि बिफानि टाइपै खननानै होबाय, मिथिबाय गाइसमोन? खोनासंनो रोंबा एक्साइटेड जाना थानो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव थामाथाम गावसोलाबायना हर, मिथिबाय? बेल आइकनखौ टाटा थुलाबायनो, मिथिबाय दा? औ, लागायलाबायनो थामाथामनो, मिथिगौ? लागाय।